बे मोजां नङा आरो बेखौ बयबो सोंखारिदों आरो बे बाथ्राखौ लानानै गोबां जोंनि गेजेरावबो सावरायनाय जादों आरो बिथाङा अलरेडि माने सेसनावबो निमाहा बिदों थेवबो बिथांनि बे हाबाखौ जों बयबो बुजिगौ जे बियो उचित जायाखै आरो बिनि गेजेरजों बयबो गावबागाव मोनथांखिजों दिनै बे जाथायखौ सोंखारिनायजों लोगोसे बायदिसिना गावबागावनि जिथु गोसोनि साननाय लुबैनाय बेखौ फोरमायदों आरो गासै राजखान्थि हान्जाफ्राबो माने बेफोरखौ माने नायनानै समाल'सना खालामदों बेयो मोजां बाथ्रा होननानै आं सानो बे मोनदांथिया आरो रुपज्योति खुरमिनि हान्जायाबो बिनि आफादगिरिया अलरेडि रुपज्योतिखौ लानानै मोनसे डाइरेक्सन होदों आरो बयबो लुबैदों जे बिधान सभायाव बिदि जानो नाङा बिधान सभायाव ओरैनोबाबो बिदि जाखानो नाङा बियो आखाइ दिखांनायल' नङा खुगाजों खुगायावबो सासे माने सोद्रोमाया सासे सोद्रोमाखौ गाज्रि राव बाहायनो नाङा एटेक खालामनाङा सोरबा खोथा बुङोब्ला बेवहाय गसंथेनानै दान्थेबाय थानो नाङा बे बिधान सभानि नेमानो नंखाया गतिके बिनि गेजेरजों माने बेफोरबायदि माखासे जाथाया जाबोयो आरो मैयानि जाथाया आं सानो बेफोरनिफ्रायनो सिमा बारनाय मोनसे जाथाय खिन्थु दा जिहेतु बयबो रिलाइज खालामबाय आं सानो गाबोननिफ्राय आरो आसाम आयेन आफादाव जुदि बयबो बे साननाय बायदिनो जुदि गावबा गावखौ संशोधन खालामनानै सोलियोब्ला आरो बे मालाबाबो जानाय नंला नङाब्ला माने बेफोरबायदिया जानो नागिरो जोंहाबो बिराद दिगदार सामलायनायाव माने मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय गतिके जिथु मोनदांथि आं सानो बयनिबो बियो निस्सय जों गावखौनो गाव सुद्रायनानै आयेन आफादाव मोनसे सोद्रोम माने माबा हिसाबै बयबो बाहागो लानो हागोन आरो बिनि आबहावाखौ जोङो जेरैबायदि थानांगौ बिदि लाखिनो हागोन। नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।